हेलो गाइस गिबियावनो आंनि बीएम ब्लग यूट्यूब चेनेल गासैखौबो जाबाय दिनै साडेनलि माने जोङो राइड लादो आरोना आंजों लोगोसे दोङो डिएन आरो प्रेम जोङो साथामल' थांगोन जों थांगोन दा बरमा टु मा होनो इखो दे दा थांगोन दा जालाय बिदिबा नगाव नै आंजों लोगोसे दोङो डिएन हाय गाइस गुड मर्निं गासिबो जोङो दिनै साडेनलि नैबे राइडा जादों शिलं थाङैनि सिगां नैबे राइडा जादों ओमफ्राय जों दिनै थांसै या बेले नोंथाङा नायबाय था थाबनो आपडेट होबाय थागोन जोङो ना लोगोसेनो आरो जेसां हायो ट्राइ खालामबाय थागोन नैबे आंनि लोगो मार्समेल' भाइया नोंथांमोना सापर्ट होलां बिथाङाबो दा जोबोर गोसो राइडफोराव थांनो नोंथांमोना सापर्ट होबाथ' थांबायानो थागोन अके आं जेबो बुंथ'ला उनाव बुंबाय थागोन जों थांनो हायि जायगायावबो थांगोन ना यास थांनो हायि जायगायावबो थांजोबगोन आंजों लोगोसे दोङो नै प्रेम भाइ हि आंखौ नुखाबाय थायो फंनैसो फंबायसो जागोन आङो आदासो जायो आंखौ थेवबो जों दिनै राइडआव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना बरिया हिरि जागा नुगोन आरो ना नायबाय था जै बर' हारिनि जै थ' बिदिब्ला मट' ब्लगाव लोगो मोनलांबाय थासिगोन नामा लोगोफोर गाइस जों दा फैयै रङिया मोनफैबाय जों दा दसे जनानै थांलायनोसै प्रेम भाइ एकदमबारे गरम साहा लोंबाय गगा मोनलायलांबाय आंखौ मैया फुजाबो नायदोंमोन ना हराव गगा मोनबाय इयो बाय फालतुलि मानसिया दे मोजां लों दे नांथागोन दसे उनाव होलांलायनोसै आंना माने नारा गैयालै गप्र मारिग्रा बिनि थाखायनो आं माने मट' ब्लग लाबोनो हायाखै आरोना जि टाइमाव थाथ'यो बेखौनो भिडिअ बानायो माने नायलांबाय था नोंथांमोना मोजां मोनोबा हेलो गाइस हेलो जोंनि बे राइडा जादों बरमा टु आपार आसाम गाइस नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांथारा आरोना जोंनि राइडा तामान मजा जाखागोन जों साथामल' फैदो साडेनलि जाब्रबदों माने जोंनि राइडा लोगोफोर बेयाव माने डिएन ब्र'नि माने लोगो माने फंबाय दङ आरोना डिएन ब्र'खौ बिराद खबर लाबाय थायो बे गथ'आ माने बेनिखायनो बिसानाव हाबलांनायदों खोमा लिंहरदों गथ' फिसाया बेनिखायनो बेयाव लोगो हमबाय आरो ओमफ्राय बा इसानाव थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ हानायमानि नोंथांमोननो खोन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आंना बुंनायफोरा जाया आरोना गाइस माने आंखौ बुहुद हेल्प होदो डिएन सारा डिएन सार आं बेखौ सार होनो दे खिन्थु सनमान होयो माने बेयो माने आंखौ जोबोद हेल्प होदों आंनिया माने मालिग्रा गैया नालाय बेयो थांनो बेनिखायनो बिथाङा माने आंनो गावनि गप्र'जोंनो माने मोननैसो क्लिप लाना होदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांथार गाइस एकदम धामाका गाइस जागोन दे नोंनो से खालामनाय जायाखै वेलकाम आं मोनांगोन दा वेलकाम है हाय जफाय आंदो गाइस नै फंबाया ओरैबायदि अननाय दोना जोंनो माने मा बुंनो आरो आंनिसो बिफाव सेखना जेबो ना नोंनि फंबाय माने आंनि फंबाय ना आंनि चेनेलाव माबाफोर फंनैसो बुंना फंबाय आं मोजां मोनबाय नोंसोर नायनायखाय जोबोर गोजोनदों जोंबो नोंसोरथ' जोंखौ सिनाया थेवबो एमान अननाय होदो बेनिफ्राय आरो मा नांगौ जोंनो जेबो नांथ'ला बायदियानो दे आरो फैबावगोन नेक्स्ट टाइम नोंखौ लांनो फैगोन जाबाय बेखिनियानो गाइस जेबो बुंनो रोङा हेल' गाइस जों दा फैयै माने सनितपुर मोनफैबाय आरोना गाइस बिराद सान्दुं बिजों गाइस
Tuh मा खालामनो बिराद मेंबाय नोंसोरनि थाखाय जों बिराद खस्थ' खालामो नोंथांमोना सापर्ट होयो आरोना नै जोंना जेन्सारा जा लोंखांबाय लरग'बो जाबाय जोंना बेस्रा लामानि थाखाय मेंदो लामानि थाखाय लामाया बिराद बयाना नै थिं दा प्रेम ब्र'बो बिराद मेंबाय पुरा मेंबाय गैला नोंनाव थानाय ग'प्र'नि बेटारिखौ बख'लाय बया दै आंदो भाई सनितपुर गाइस this is the first time ka सनितपुर आङो थांलाय हा आं फैखांबाय खनसे फैखांबाय आङो खोनाबाय थादोंमोन माने इनि सनितपुर फैनाय फार्स्ट टाइम आइ थांना नाट बुलटुब मारिग्रा गैया दै बिनि थाखायनो आंनिया ब्लक खालामनो हायाखै डाइरेक्ट जि जायगायाव लाखियो बेयावल' आं माने ओरैनो मोनसे दा डिएननिफ्राय थार लानानै खालामनांगोन आं दाबायदिब्ला नेक्स्ट लकेसनाव लोगो मोनलायगोन गाइस खुगायाबो थांलायालै है मेनला हेल' गाइस दा जोङो दिनैनि आपार आसाम राइडखौ माने एपिसड 1खौ दिनै बेखिनियावनो फोजोबनो आखायाव लाबाय आरोना जोङो गाइस नै जों दा सासे आदानि रुमाव थानायदो बहुद फेमास बे आदाखौ नोंथांमोना सिनायखागौ माने नुबा माने नै नायदो नोंथांमोन गाइस नै बे आदानि रुमावनो थासिगोन आरोना जोङो दिनै आदाखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय फंनैसो बुंनानै हो आंनि रुमाव थालांसिगोन बिसोर दिनै रेस्ट लासिगोन ओमफ्राय गाबोनो बिथांमोना गोजौथिंहाय दावखोलांसिगोन ओमफ्राय मोजाङै थांदो नङा होमबा आरो गासैबो बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट खालाम बड' ब्लगाराथ' खमखा जेनेबा बेबायदि मट' ब्लगारफ्रा दा नोंथांमोन दं गासिबो माने बिथांमोनखौ सापर्ट खालाम जाहाथे मोजां मोजां जायगाफोरखौ बिथांमोननि जुगिदि जों नुबाय थानो हायो नङा होमबा थ' बेनोसै आंनिफ्राय नाइस टु मिट इउ नाइस टु मिट इउ ब्र' लोगो मोननो जोनबाय थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरोना एपिसड 1खौ गाइस बाय बाय